औ नै थांगासिनो दङ। मालै नों एसां एमएलएनि फिसाला जानानै साइकेल बारायजों बेरायथिं फैदों? बबाव लिरनाय दंब्रा एमएलएनि फिसालाया साइकेल सालायनो मोनो? गैया, अब्लाबोथ' नोंहा गारि दं, गारिजों बेरायनांगौ। आं नोंखौ मोनसे सोंथि सोंनो हागोन? नों माबोरै सिनायनो सासे मानसिखौ नायनानै गोरिब ना माहाजोन? बेयावलाय मा गोब्राब, माहाजोना दामि ड्रेस गानो, गोरिबा गोरिब। अब्ला जों सानैखौ एखे ड्रेस गानना लाबोयोब्ला धोनि ना गोरिब सिनायगोन जानो? बेखायनो मानसिया गाननाय जोमनायजों नङा, गोसोजोंसो माहाजोन जानांगौ। जोबोर मोजां बाथ्रा बुंनाय। नंगौ नामा? मा जाखोलै? हाय, माबाफोर मदद खालामनो हागोन नामा? बहानिफ्राय फैया? आं सोहोरनिफ्राय फैदों। दिनैसो फैदों आं। उन्दैयावनो हस्टेलाव थाहैनायमोन। आं बै सैखासोबनिनो। थाबनानै फैबाय नामा सोहोरनिफ्राय? नङा, गारिजोंनो फैदोंमोन। लामा ससेयाव गारिया गाज्रि जाना होबाय। बेखायनो गामि नायथावै थाबायनानै फैबाय। गाज्रि मोनामोनब्ला आंखौ अननानै दोननो हागोन नामा? जोंहाथ' बाइकबो गैया, साइकेलसो दं। साइकेलाव दोननो हाया होमब्ला? हायो। अब्ला बिदिब्लालाय जेबो नङा। हाय हिर'। आं सोंनो बावदोंसो, मा मुंमोन नोंना? उदालु। आंनिया रजे। बाय। दोनना फैबाय? बिदिब्लाय थांसै, गाबोन लोगो मोनलायसै। बस, फिसालाफोरखौ लाबो। जागोन बस। नै बस। बिदिब्ला उन्दैनिफ्राय नायबोबाय। हाजार नोंसोरो बासायनो हासैसि। दिनैनिफ्राय नोंसोरो गासिबो फुल ट्रेनिं। बुथारगोन ना बुथारा बेखौ? थांगोन बस। आं गोबां भुल खालामबाय। सिगाङाव नायनांगौनिखौ। बिसोर न'खरा सोर सोर दं? नोंसोर लोगो दं? बिसोरनि न'खर जानाय गासिबो लिस्ट नांगौ आंनो। दानो नांगौ आंनो। थां। जागोन बस। मा जाखो आंहा दिनै? मेगन मिसिबा बिनल' महर नुजाफैयो। माला फैखो? नै दा बावैसो फैदो, एसे बावै। बहा थांनो नोंसोरलाय? एसे बेरायना फैनि। थ' बिदिब्लालाय आंबो बेरायनो थांफानोसै। लाबोबाय बस। दाउनाव नायगोन आं। बिहा लोगो दंना गैया? दोङो बस सासे। बिखौ नायगोन जों। बुथारबाय थाइखौ। जागोन बस। आफा, माबोरै सोलिगासिनो दं खामानिफोरा? आं सानदों जे बै गामि खाथिनि थासारिखौ एसे नायना फैनो। माबाफोर गोनांथि जादों दां? आफा! माखौथ' सानाखै आफा?
जेबो सानाखै फिसा माबाफोर जादों नामा आफा जेबो जायाखै फिसा माबाफोर जादोंबा खोन्था आफा जेबो जायाखै फिसा आं बै लख्राखौ बुथारनायखौनो गोसोखांबाय थादों फिसा आफा थांनाय खोथाखौ गोसोखांनानै मानो दुखु खालामबाय थानो बावदो बेफोर खोथाखौ नाथाय फिसा जोंना बिदि खालामनाया मोजां जायासै खोमा मानो आफा जोंथ' बिसोरखौ जेबो खालामाखैना बिसोरसो जोंनि लामायाव हेंथा होदो मा आफा बे समाजा बिसोरनि लामा बिसायख'थियाव जों बाहागो लानो हाया नामा बिसोरनि गाज्रि समाज सलायनायखौ जों नायबाय थानो हाया आफा बेखौ जों बुथारामोनब्ला आरो जोंनि लामायाव हेंथा होबावगौमोन जोंथ' बावगोन फिसा नाथाय बिनि फंबाया माबोरै बावनो बेबो बावनांगोन आफा बिबो बे खोथाखौ बावब्लासो बे संसाराव थांनानै थागोन नङाब्ला बिबो बे बुहुमनिफ्राय जायगारलांगोन आंजों जाबाय फिसा जाबाय गासिबो दुखुनि फिननायानो बुथारलायनायानो नङा फिसा जुदि बेबादि गासिबो साननानै लायोबा बे बुहुमाव रावबो थांनानै थानाय नङामोन फिसा अब्ला आफा नों मा सानदों मा खालामनो फिसा जों बिसिनि न'आव थांनानै निमाहा बिदिनोसै मा निमाहा माब्लाबो खर' गंलाया आं बिसोरनि सिगाङाव बियो माब्लाबो जानो हाया आफा फिसा मोजांनि थाखाय गुबुननि सिङाव खर' गंलायनाया देरहानायसो जायो फिसा आरो जाय मानसिया गुबुननि खुसिनि थाखाय जेननो हायो बिसोर सासे मानसि जायो माब्लाबाबो जानो हाया आफा फिसा सोर बावनो सानाखै फिसा आंथ' बावबायमोन नाथाय हेलौ खुलुमबाय एमेल सार आं सोर सिनायदों ना सोर नों आंबो एमेलमोन बै समनि साइन फंबाया मा सानदों नों आंखौ बावबाय सानदों नामा जेरै बारहुंखा फैनायनि सिगां बोथोरा सिरि जायो थिग बिदिनो आंबो सिरि जाना दं नाथाय गोबां बार गिदिर फैनो हागौ बेनो सांग्रां था नोंथां आफा आंखौ निमाहा होदो आं जोबोर गाज्रि मोनदों जेबो नङा फिसा आफा नों मा बुङो बेखौ खालामसै थ'दो बिदिबा फिसा बिसिनि न'खराव थांनानै निमाहा बिना फैनोसै खुलुमबाय एमेले सान न'खराव मा गोसोखांना फैया सेरलायलायनो मानो फैया जोंनि बे लांगोनायाव जोंखौ निमाहा होदों जों बिदि खालामनाङामोन मा खालायखो नोंसोर जों नोंथांनि आदाखौ बुथारनो नाङामोन जोंखौ निमाहा होदों अ जाहानि आदाखौ नोंसोरसो बुथारनाय नों मा बुंनो सानदों आं बुजियासै आं गोरोन्थिफोरखौ निमाहा बिनो फैदों आच्छा नों मा सानदों जोंहा आदाखौ बुथारखांना नों निमाहा बिब्ला थैनो बोरै खारगौ खोन्थादो नामा बे मारो नोंखौ दानस'नानै साब्रै बनायनायाबा आंबो लख्रान फंबाय नङा अननानै होनदो ओंखारलां आं नोंसोरनि जिउखौ अननानैसो आंनि फिसालाखौ नैबेयाव बुजायना लाबोदों बे नाजायनाया जोबथों होननानैसो नाथाय नोंसोरनो बुजियाब्ला नोंबो नोंदा बायदि थैलांगोन बेखायनो बेफोरखौ बावगारलांदों अननानै बुंनायखौ मिथियाखै नामा ओंखारलां आं जोंहा फिसालाखौ नांज्लायनिफ्राय होबथादोंमोन नाथाय आं बुंदों जेब्लासिम बिसोरखौ बुथारा आं मोजाङै उन्दुआ नों सासेखौबो खारगौ होननाय मोननाय नङा फिसा आरो बेसोरबादि मानसिया थैयोब्ला बे बुहुमनिफ्राय माखासे गाज्रि मानसिफोरा गोमोरलांगोन सम फायथो नाय रजे हाय माबोरै दिनै गामियावलाय बेरायनो फैदों मोना होमब्ला मोनोब्रा रजे नों जों गामिखौ माबोरै सिनायनो होनजाल' आं जों गामिखौ एसे बेरायनो लाबोदो औ हिर' फै गाज्रि मोनाबालाय थ' बिदिब्ला
औ नोंबो नोंसानियाव थांदो फैदो है नोंनाबो दे होमबालाय नोंसोर थांदो र' होमबालाय आं बेरायना फैनि गाज्रि मोनाखैथ' आं नोंखौ लाबोनायखौ मानो मोनदों ए हिर' नोंसोरनि न'खरावलाय सोर सोर दं आफा दं दल'सो आयालाय आइया बे ससेयाव दंदों सरि जेबो नङा खाफालाव लिरनायखौलाय सोर मा खालामनो हायो जेब्ला आं 5 बोसोरमोन अब्लानो मोनसे एक्सिडेन्टआव जों आइया आंखौथ' बासायबाय नाथाय आं बे जाथायखौ बावनो हायिनि थाखायनो आफाया आंखौ उन्दैयावनो हस्टेलाव दोनहरदोंमोन ए दासो फैदों फिसाइखौनि सिगां नोंस्रालाय सोर सोर दं जोंहाबो आफाजों आंजों दं आं आइखौनो नुवासै जोंहा माथो सानैबो एखे औ थ'दो बिदिब्ला थांसै थ' फैबायानो औ थ' थांसै थांदो दे थांदो मोनैबा खबर हर दे औ दे सोर माने साइकेल फैनांगौ सोर जानबा अ माथो जालायखो र' ओइ हिर' मा जालायखो रे आं नोंखौ न'आव थांनानै गोबां गोसोखांदोंमोन मा अन्नानै नोंनि नाम्बारखौ होनो हागोन ना दे लादो र' दे बुंदो 964 946238 थेंक इउ बाय दा फन खालामगोन दे नोंखौनो आं हमदांना मोनो मेगनाव नोंनि महर जाखाङो नोंखौनो आं हमदांना मोनो
जिउआव मा जाबावगोनब्रा जेबोआनो गैला मा जाखोब्रा सासेबो गोसोथोनायानो गैयाबा नंगौ नामा नोंनाथ' दंलै आंहाथ' गैला नोंना है सोर दंब्रा आंनालाय ए रजियालाय रजियाथ' नोंखौ एसेलाय खालामोना खालामनायालाय नाथाय एनि टाइम दख'ना गस्लाखौनो गानबाय थायो दख'नाखौनो गाननो रोङा दा उन्दैनिफ्राय सेबा खानाय नालाय बेखौनो गाननो रोङा खोमा मा जाखो हा बोहैनाय दैसानि निजोराया फ्रि फ्रि अखानि सिग्लाबनायाव गुसु गुसु सुदेम बार बारनायजों सिरि सिरि आंनि खावलायाव बिलिरलांनो नोंखौनो आं हमदांना मोनो मेगनाव नोंनि महर जाखाङो नोंखौनो आं हमदांना मोनो मेगनाव नोंनि महर जाखाङो मा एसे गोमोथाव मा एसे सोमोनां नोंनि महरा सना मैनानि गारांजों रुजु जानाय नोंनि मा एसे गोदै गारां गलिलांबाय आंनि गोरबो बिखा नोंखौ हास्थायनानै हांखुर जाबाय आंनि गोसोआबो लुबैबायसै नोंखौ जिउनि अनजालु खालामनो हेलौ हेलौ खुलुमबाय सोर आं सोर उनाव सिनायगोन नोंनि नोमफाया जोंनि लांगोनायाव खाथाब जाना दं आदसा आं नोंनो मोनसे फट' हरगासिनो नायबानो जाबाय फट' मा फट' हरबानो जाबाय आंनि फिसाजोआ माबा मोनसे जायो
सफैबाय फिसा औ हा सफैबाय फैनायाव जेबो जेंना जायाखैथ' जायाखै आफा थांदो फिसा रेसायदो आंनि आफाया माबा जानांगौबाथाय नंगौ जागोन नोंनि नोंफाखौ जेबो खालाया आं लोगो नहरदों गोरा नोंथाङा मानो थगायखो जोंथ' एबेलेखौ हमना लाबासो बे लोगोआ बहा दङ दानगोन दानो बुथारनांगौ जागोन गोरा हेल' बहा दं फैदो जल्दि आंबो थांगासिनो Sana sir. Kau! Kau! Enter! Bunga ada saudara
फिसा मोजांनि थाखाय गुबुननि सिङाव खर' गंलायनाया देरहानायसो जायो फिसा One,